Okay, good evening बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ बारा गोबाव थाया आं लाइभखौहाय बेनिफ्राय नेटआ साउन्डआ जुदि क्लियारबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामना दाबाव दा ओरैबायदि दावराव एसे आलासिफोर दङ बेकग्राउन्डआ एसे दावराव जागोन दे बाट इगनर खालाम नोंथांमोना आरो ओरैबायदि गगा मोनदों आङो माने बोथोरा चेन्ज जाबायथ' स' गगा मोनदों बिरादनो दा लाइभआवहाय नोंथांमोना सोर सोर जइन जाखो कमेन्ट्स सावरायगोन बेनो जाबाय बिटिसि साख्रि फाइनालि अफिसियेल नटिफिकेसन रिलिज बेनो जाबाय CSB रिजाल्ट राइट सोर सोर फैदों कमेन्ट्स खालामना दं रायजो राजाफोर फार्स्ट फैबाय साहिल हेलौ एन्ड लाकि हेलौ गुड इभिनिं बयनिसिमबो एन्ड साहिल फ्रम रङियाचा नेरसोन भाई हेलौ हेलौ नेक्स्ट फैदों बायदिमा गुड इभिनिं एन्ड नेक्स्ट फैदों रजे हेलौ एन्ड नेक्स्ट फैदों मिजिं एन्ड सुरज ग्ल'रिया हेलौ हेलौ व्हाट एबाउट CSB and update of BTC job we'll discuss about that ना इनिफ्राय नेक्स्ट फैदों मनजित गुड इभिनिं बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि बयबो कमेन्ट्स खालामदों नामखौ मेनसन खालामनो हायाबाबो गाज्रि दा मोनसे गासै 1:30 जन 1 मिनिटआव दङ आच्छा थेंक इउ स' माच नोंथांमोना लाइभआव फैनायनि थाखाय गोबां कमेन्ट्स BTC साख्रिनि सायाव नङा होमबा आं 10 मिनिट्स लाइभ थानो नाजागोन भिडिअखौ दानाय नङा रेकर्ड थागोन बियो ओरैहाय माने एसे साउन्डआ एसे बेकग्राउन्डआ एसे दावराव जागासिनो दं माने आलासिफोर दङथ' SMS खौबो ঠিক আছে SMS কৈ থাকিবা টেনচন নাই মাজে মাজে মই ইউজ কৰি থাকিম অলপ চাই থাকিবা हेलौ होप फर गुड निउज खौथ' मा होनबावनो दिस इज BTC यार डाइरेक्ट डिसेम्बरनि फार्स्ट उइकआवसो एपइन्टमेन्टआ मोननो हागौ কোনোবা যদি অসম পুলিচ বা আসাম পুলিচ এণ্ড এডিআৰই বা DME DCS পাছ কৰি থৈছে ফাৰ্ষ্ট ডিচেম্বৰ সপ্তাহতে মানে এইটো এতিয়া নৱেম্বৰ বৰ্তমান অনলি 10 days আছে ন আচ্ছা ঠিক আছে अरुणोदय लेट जागोन बहुत लेट अरुणोदया दा माने नांथ'आ BTCआव थ' BTCआव गोदान सरकार फैनाय लोगो लोगो सिस्टेमेटिकआ एसे स्ल' जायोथ' लासै लासैसो माने आपग्रेड जागोन नालाय ओंखायनो एसे टाइम लागोन आरो स्किमफ्रा आरो गासैबो डिपार्टमेन्टेल खामानियानो आरो नेक्स्ट जोङो बावहाय डिसकास खालामगोन आसामनिबो प्लास जोङो मेनलि फकास BTC जबनि सायाव रायलायगोन आच्छा जोङो नै दा अफिसियेल वेबसाइट दङ BTCआव आरो फैनाय लोगो लोगो जों बावहाय PDF मोनसे मोननो हागोन बेनो जाबाय BTC CSB निफ्राय गोदान अफिसियेल नटिस रिलिज खालामबाय थ' बेखौथ' अब्लाबो जों माने दायो लाइभ नाइस পৰা এতিয়া নতুন নিউলি অফিচিয়েল নটিচ ৰিলিজ কৰিলে CSBৰ যোনটো আমাৰ CSB আছিলে সেইটো আমি গম পাওঁ যে নটিচ মতে ইণ্টাৰিম বডি আছিলে ইণ্টাৰিম চেণ্ট্ৰেল চিলেকশ্যন বৰ্ড আছিলে তো সেইটো মানে কি বুলি কয় ডিজলভ হল অ'কে এতিয়া বৰ্তমান নিউলি CSB মেম্বাৰ্ছ চেয়াৰমেন থাকিব दा खोथाया जाहैबाय माने CSBआथ' थायो CSB আমাৰ काउन्सिलाव থাকে যেনেকৈ কাৰ্বি আংলং ডিমা হাছাও এণ্ড BTC তিনিটা জায়গাত CSB থাকে কিন্তু কি হয় মানে মেম্বাৰ্ছটো মানে টাर्म्स एंड कन्डिशन থাকে दा बर्तमान जों एन्ड चेयारमेना गैला होनजाबाय माने नैबे नटिसखौ नायोब्ला ओमफ्राय CSB मेम्बार्स बडि माने दानाय जागोन आरो बेखौ आं सानो डिसेम्बरावनो बियो जानो हागौ दा सिं जाखाबायबो जानांगौ खिन्थु स्टेज 1 जेनाखि CSB डिजल्टनि नटिस फैदों नालाय दा रिक्रुटमेन्ट रिप्रसेसा एबा एग्जाम जागोन नामा माने सन्देह दङ स' बे এতিয়া মানে কুৱেশ্যন কৰি আছে বা কুৱেশ্যন হৈ আছে মানে ৰিপ্ৰচেছ হ'ব নে এক্সাম হ'ব হেতুলৈ এতিয়া কোনো বৰ্তমান ফিক্স হোৱা নাই যে হ'ব নে ৰিপ্ৰচেছ হ'ব বাট डिसेम्बराव बियो मोनसे ना मोनसे आं सानो फैनांगौ खारन टाइमा नेबाय
टाइम थाया बयनिबो थाखाय आरो स्पेसियेलि फर इउथ्स बेखौ गभर्नमेन्टआ बुजिनांगोन स' गभर्नमेन्टआ दायथ' दङ इउथ्सखौहाय एमप्लयमेन्ट होनाया गभर्नमेन्टआ माने बेखौहाय नायनांगोन बुजिनांगोन आरो नेक्स्ट आपकामिं इलेक्सन दङथ' गासैबो सरकारानो इलेक्सन खाथि खाथियाव साख्रि होयो स' बेखौ नायोब्ला थ' एमएलए इलेक्सननि सिगां साख्रिखौ मोननो हागौ 90% चान्स दङ दा गभर्नमेन्टआ गोदान नालाय सिस्टेमाव फैनो एसे टाइम लायो हा गभर्नमेन्टआ सिस्टेमाव फैनो टाइम लायो दा जेरैहाय रिसेन्टलि डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय गोदान जइन्ट डाइरेक्टर बा बिनिफ्राय जइन्ट सेक्रेटारि बेखौ सेक्रेटारि लेभेलावहाय एसाइन खालामना होनाय जाबाय निउलि खायसेखौ एक्जिस्टिंनिखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मेन बस थायो प्रिन्सिपाल सेक्रेटारि एग्जाम्पल प्रिन्सिपाल सेक्रेटारि थाबाय थ' बेबो ट्रान्सफार जाबाय थांनाय बारनि सरकारनियावहाय आकाशदीप दङमोन आइएएस मोन दानिया आरोबाव आइएएस फैबाय गोदान मुकेश साहु होननाय बिथाङा आं जुदि रं नङाबा मुकेश साहु नामा फैबाय बेनो जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि हिसाबै एन्ड बेनिफ्राय डिपार्टमेन्टेल वाइसआव जेरै डाइरेक्टर थाबाय गोदान चेन्ज जालाजोब्बायथ' आरो सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि एसिएसफोरखौहाय लागायजोब्बाय दासो लासै सिस्टेमेटिकआव फैगासिनो दङ एन्ड डिपार्टमेन्टेल रिभिउ जानानै बबे डिपार्टमेन्टआवहाय सर्टेज स्टाफ दङ बेखौ रिभिउ खालामबाय थासिगोन एन्ड बेखौहाय हिसाबाव बियो मोजाङै सिस्टेमाव फैनांगौ आरो माने फैगोन स' बेखायनो जुदि डिसेम्बरावसो जुदि गोदान CSB मेम्बार्सफ्रा फर्म जायोबा कमिटिया स' प्रसेसा स्टार्ट जागोन आरो যেতিয়ালৈ মানে মই কৈ আছোঁ SMS অলপ ট্ৰাই কৰি আছোঁ মানে যেতিয়ালৈ মানে CSB নতুনকৈ গঠন নকৰে একচুৱেলি CSB থাকে কিন্তু যদি CSB মেম্বাৰ্ছ বা চেয়াৰমেন যদি নিউলি যদি নাহে তেতিয়ালৈ মানে ৰিপ্ৰচেছ হোৱাটো ইমান ইজি নহয় মই যিমানখিনি জানো ৰিপ্ৰচেছ হ'বলগীয়া যদি আছে তেতিয়া CSBৰ যিমান মেম্বাৰ্ছ বা চেয়াৰমেন আহিব নিউলি তেওঁলোকৰ কাৰণে বৰ্তমান ডিছকাশ্যন চলি আছে চাগে আৰু যেতিয়া কমপ্লিশ্যন হ'ব তেতিয়াহে মানে ৰিপ্ৰচেছ হোৱাটো চান্স আছে नेक्स्ट आरआरबिनि सायाव जों डिसकास खालामगोन बेनो आरो बुजिबाय जोङो बयबो इउथ्सआ नेनांसिगोन मात्र जों गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामनांगौ आमी गभर्नमेन्टर रिक्वेस्ट नागायाखै जाहाथे চাকৰি দিব লাগে বা দিয়ক বুলি আমাৰ লাইফ এইখিনি আছিলে BTSৰ চাকৰি বৰ্তমান কেনসেল হোৱা নাই বা কেনসেল কৰা নাই জাস্ট এটাই ডিছলভ হৈছে এইটো হ'ল CSB যোনে এক্সিষ্টিং CSB আছিলে লাষ্ট ইয়াৰ যিনেকি চৰকাৰ আছিলে তেওঁলোকৰ বৰ্তমান CSBৰ মেম্বাৰ্ছ বা চেয়াৰমেন আছিলতো ইহঁতক মানে বৰ্তমান কি ডিছলভ কৰা হ'ল होमबा गोदानै फैबासो नेक्स्टआव फैसिगोन VCDC सेलारिया दासिमबो जाथ'वाखै VCDC सेलारि बर्तमान नायहवा किन्तु फरेस्टर হৈছে डिभिजन वाइज फरेस्टर सेलारि হৈ আছে नेक्स्ट कमेन्टखौ आं पिकआप खालामगोन बेनो जाहैबाय नेक्स्ट बेनो बुजिखाबायना टेटआ डिसेम्बराव बांसिन चान्सआ दङ डिसेम्बरावहाय TET जेनाखि एडुकेशन डिपार्टमेन्टनि मा बुंदों डिसेम्बराव होगोन होननानै क्रिसमासनि सिगां अफार फैनांगौ नोंथांमोननि थाखाय मोजां स्पेशल अफार स्पेशल गिफ्ट क्रिसमासनि थाखाय आइ हप थाबैनो होथों जोंनि LP स्कुलाव मास्टारा फ्राय खम जाबाय माने टेटआ माने लं प्रसेस नङा नालाय टेटआथ' माने मार्क्स सिस्टेमनि सायावसो नालाय काटअफनि सायावसो नालाय बेखौ डाइरेक्टलि थाब होनो हायो आरो बे मोनसे सिंगल डिपार्टमेन्ट एडुकेसनाव नालाय नाथाय बे ग्रेड 3 ग्रेड 4आ बेखायनो टाइम लायो आरो दा बेखायनो थांनाय बारनि सरकारा इजियावनो साख्रि होनो हायाखै खारन बहुत डिपार्टमेन्टजों कम्बाइन एग्जाम जादोंमोन BTSआव बेबायदि कम्बाइन एग्जाम जाफेरनाय आं नुवाखैमोन माने एरियारि कम्बाइन एग्जाम जाफेरनायखौ जों बेखायनो फार्स्ट गोदान हिसाबै जादों जानांगौ बेखायनो माने सिस्टेमाव फैनो ओरैबायदि प्रब्लेम जादों जानांगौ ग्रेड 3 ग्रेड 4 पियन जिनिखि लाइक इरिगेशन सेरिकालचार PWD फरेस्ट सेरिकालचार माने बे सिस्टेमा जोंनाव गैयामोन नालाय थांनाय बारनि जेनाखि सरकार बिसोरसो बिदि बुस्थुखौ बानायदोंमोन ओंखायनो सिस्टेमाव फैनोबो इजि नङा जादों जानांगौ बिनि थाखायनो एपइन्टमेन्टखौ थाब होनो हायाखै माने टाइम लादों जानांगौ आरो दा लासैसो आपग्रेड जागासिनो दङ आरो आसा खालामो एबारनिफ्राय नैबे सरकारा बांसिन जाहाथे स्मुथलि खामानि मावो आरो इउथ्सखौ जाहाथे नायो आरो माने टाइमजोंसो आपग्रेड जायोथ' सिगां थांबाय दानि टाइमा एसे चेन्ज जाबाय दा इउथ्सआबो माने
हाइलि एडुकेटेड जाबाय दा इजि नंला जानला मोनला थगायनो हाला ओंखायनो आइ हप नैबे दानि गोदान सरकाराबो जाहाथे नायो इउथनि केरियारखौ नायनानै होयो आरो गुड इभिनिं बयनिसिमबो जायनाखि गुड इभिनिं हरदों दा टेट जेनोखि को मोनगोन বাট বিটিআর টেট কিমান কাট অফ যাব এইটো আমি ক'ব নোৱাৰোঁ কিন্তু মই যিমানখিনি এনালাইজ কৰিছোঁ বা গম পাইছোঁ বা নিজে মই যোনটো মানে অপিনিয়ন এতিয়া ক'ম 57 to 58 बर' मिडियामाव थानो हागौ आरो एसामिस मिडियामाव 59 to 60 থাকিব পাৰে बाय কিন্তু ইউ পি অলপ কাট অফ বেছি যাব 60 প্লাছ যাব লাগে সেইখিনি আছিলে আমাৰ লাইভ সেশনটো বাকি যিমান ষ্টেটৰ চাকৰি বিচাৰি আছে পুৰা প্ৰেক্টিছ কৰি থাকিবা আসাম পুলিচ আহি আছে ডিসেম্বৰ লাষ্ট উইক এপ্লাই হ'ব তাৰপিছত এডিআৰই 3.0 এণ্ড মেডিকেল বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টছ পোষ্ট আহিব লাগে চাগে আহিব একদম চিয়ৰ আহিব কিন্তু কেতিয়া এপ্লাই হ'ব এইটো আমি ক'ব নোৱাৰোঁ ডাইৰেক্টলি বাট এপ্লাইটো হ'বলৈ গৈ আছে VCDC and ফৰেষ্টৰ ইনভেষ্টিগেশ্যন মই নাজানো বৰ্তমান কিন্তু মই যিমানখিনি জানো 27ত VCDC হিয়াৰিংটো আছিলে চাগে নৱেম্বৰৰ কাৰণ পষ্টপন হৈছিলে যোৱাবাৰ বাট ফৰেষ্টটো মই নাজানো ফৰেষ্টৰ চেলাৰী অলৰেডি হৈছে টেনশ্যন নাই এছআই फैगोन 100% आसाम पुलिसाव आरआरबि एग्जाम सिटिखौ लगइन खालामना नायदो आरआरबि लगइन होनानै नायबानो जाबाय next grade 3 फोरखौहाय इलिगेल नि खोथा ओंखारदों नालाय बेखायनो टाइम लासिगोन इलिगेला माखौ बुङो इलिगेला जाहैबाय आं मोनसेबाव डाइरेक्टलि खोथा होनगोन इलिगेला उइदाउट एग्जाम उइदाउट इन्टारभिउ जायनोखि डाइरेक्ट अफिस गभर्नमेन्ट अफिस एन्ट्रि बेयो 100% इलिगेल without exam, without official notification, without interview, direct officer departmental wise grade 3 hawk, grade 4 hawk, so the direct entry, but this is 100% illegal. Before the pura illegal, the government officer directly entry zaya without official notice by approve, bidi direct zaya. Bisera direct illegal bidia. Because high court as able accept kalama case ibla. Direct terminate jagan. And next, बेखिनियानोमोन दिनैनि लाइभ सेसना माने CSB आ डिजल्भ जाबाय आं बेखौ आरो मा होनो जिनोखि गोदान CSB जायोब्ला खबरखौ मोनगोन CSB मेम्बार्स बडिखौ जाहाथे थाबैनो दाना होथों आरो जिनोखि थाबथानाय LP UP बा ग्रेड 3 ग्रेड 4 खौ जाहाथे थाबैनो प्रसेसआव फैनानै साख्रिखौ होयो मोनसे मोजां बाथ्रा माने जोंनि बिटिसिनि थाखाय मोजां बाथ्रा जेसेबांनो थाब साख्रि होनो हायो जोंनि इयुथ्सआनो एंगेज जागोनथ' आरो जोंनि बिटिसिनियानो डेभेलप जागोन नालाय दा सेलारिखौथ' बिटिसि सरकारा होआ फाइनान्स डिपार्टमेन्टआथ' गैया बिटिसिआव आसामासो सेलारि होयो नालाय स' बेखायनो आसामनिफ्राय जेब्लायबो SIU नांगौ जायो स्टाफ इन्सपेक्सन इउनिटखौ नांगौ जाथारो फाइनान्स डिपार्टमेन्टनिफ्राय होमबासो एप्रुभ खालामनानै इन्डिभिजुवेल एप्रुभ खालामनानै सेलारिखौ सोनाय जायो दा बेखायनो नांगौ दा SIU गैया होननाया बिटिसिआव बेनो प्रब्लेमा माने जाथ'वाखैमोन नाथाय SIU आ स्टेट सेलारि हाबनाय जायो दा बेखायनो जेसेबांनो हायो नांगौ थाब होनांगौ आरो होमबाथाय जोंनि थाखायनो बेस्ट मोजां दा कार्बि आंलंआव मोजां खबर कार्बि आंलंनि जायफोर दङ CSB निफ्राय गोदान अफिसियेल नटिस होदों बिसिनाबो CSB थायो डिमा हासावनिफ्रायबो थायो एन्ड बेनिफ्राय बिटिसिआवबो थायो माने काउन्सिलावहाय CSB दंजोबो नालाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ दा कार्बि आंलंआवहाय अफलाइन एप्लाइ जागासिनो फरेस्टआवबो जादों बेलेग पस्टआवबो क्लार्कआवबो जादों ग्रेड 3 आवबो जादों जायनोखि कार्बि आंलं दङ एप्लाइ खालामदो वेस्ट एन्ड इस्ट कार्बि आंलं दा बेखिनियानो नेक्स्टआव लोगो मोनसिगोन माने ओंखाम जानो लेंहरबाय नेक्स्टआव सावरायबावगोन बाट बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय बयनिसिमबो बेस्ट अल थाबाय नेक्स्ट आपकामिंनि थाखाय CSB मेम्बार्स माब्ला दागोन बेखौहाय गभर्नमेन्टआ मिथिगोन आं मिथिया आं जेनोखि नटिस मोनो होमबासो आपडेट होनो हायो दे रायजोफोर फंबाय बिनानावमोन ब्रादार्स एन्ड सिस्टार्स नेक्स्ट आपकामिं जि आहिबो মই জনাই দিম
100% মই জনাই দিম 100% জনাই দিম যি আপডেট আহে ফ্ৰম CSB মই একদম ভিডিঅ' দি থাকিম টেনশ্যন নল'ব চবে চাই থাকিবা আৰু যোনে ছাবস্ক্ৰাইব কৰা নাই কৰি ল'ব যাতে মানে ইনফৰমেশ্যন পাই থাকে ইনফৰমেশ্যন যাতে মানে সबै मोनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो बड' CSB आ गोदान मेम्बार्स जायोबाथाय ओंखाम जायो नामा दहाय ओंखाम जानाया थिग जायाखै दानो एडभान्स जाखानोसै आङो फार्स्ट जानोसै दाउ बेदरजों सबायजों दाउजों मानो काट अफ मार्क्स होनो हायासै काटअफखौहाय आसाम स्टेटआवबो होनो हायाखै आसामनि मेडिकेलावबो काट अफ होनो हायाखै खायसे खायसे साख्रियाव काट अफ होआ मिथिबायना माने सिस्टेमा ओरैबायदि दङ खायसे खायसेयाव माने काट अफ होआ आसाम पुलिसनि काट अफ बेसेबां होदों नुदोंना एडिआरनि काट अफ फाइनाल काट अफ बेसेबां होदों नुदोंना दाख्लैनिखौ डिएमइनिखौथ' काट अफ होआखै माने बहाबा बहाबा काट अफ होयो बहाबा काट अफ होआ दा बेखौनो लानानै गोबांथार माने कन्ट्रभारसि जादों आरो PMAYGनि आइडि माब्ला मोनगोन दानि आसा दा खालाम सरकारा गोदान एसे टाइम लागोन आरो ना जागोन अरुनदयबो जागोन एसे टाइम लागोन अरुनदया एसे एडिशनेल लिस्ट फैगासिनो दङ एडिआरइ 100% पस्ट फैगोन डिसेम्बर लास्ट उइकआव पुरा चान्स दंखायो मेक्सिमाम डिसेम्बरनि फार्स्ट सप्तायाव बा सेकेन्ड डाइरेक्ट सेकेन्ड सप्तायावनो लादो खिन्थु डिसेम्बराव 100% फैगोन गगा मोनदों प्रब्लेम जादों एसे रायलायनो आसाम पुलिस फैगोन एडिआरइ फैगोन आसाम सरकारा एलपि साख्रि होबाय 57 58 खौ लाना दोनथ'दो काट'खौ एलपिनि थाखाय बर' मिडियाम and next मानि सायाव डिसकास नांगौ नोंथां ब्लगाव साख्रि फैसिगोन ब्लगाव जिनिखि जिपिसि जिआरएस मावनो गोसो दङ ब्लगाव रेडि जादों ब्लगाव वाक इन इन्टारभिउ जानो थांगासिनो दा बावैनो DRDआव जागोन DRDआव जागोन ब्लगाव गैयाबाबो मोनसे ब्लगाव गैयाबाबो मिनिमाम 8टा पस्ट बेनिफ्राय मेक्सिमाम 15टा पस्ट फैगोन जिआरएस हिसाबै आरो yes contractual under PNRD जागोन PNRDनि आन्दारावहाय contractual जिआरएस पस्ट फैसिगोन बेनिफ्राय ब्लक कर्डिनेटर जिआरएस जिपिसि फैगासिनो दा बावैनो जिआरएस आवहाय 12 पास खालामनांगोन जिपिसिआव डिग्री पास खालामनांगोन जिआरएस आव 12 पासआ कम्पालसरि नांगोन सेलारियाहाय 18,000 प्लास जागोन सेलारिया 18,000 प्लास जागोन जुदि जिआरएस जिपिसिआव मावनो बा आरो जिअटेक खालामनांगोन जिअटेक खालामबा मा मोनो बेखौथ' आं डाइरेक्टलि बुंला আচ্ছা আপোনাৰ ভিডিঅ' চাই বড়ো বুজি পোৱা হ'লো বড়ো শিকিব লাগিব জানিব লাগিব যদি BTC যদি চাকৰি কৰি আছে সবে জানিব লাগিবই अफलाइन जागोन अफलाइन एप्लाइ आं खोन्थाना होगोन जुदि गोदान साख्रि एक्चुअलि PNRDआ कन्ट्रेक्टआव बांसिन दङथ' ब्लक लेभेलाव पेन डाउना मा सेलारि बारायनो थाखाय जादोंमोन दे सेलारिया माने बारायाखै नालाय 2026 निफ्राय गोदान फाइनान्सियेल इयारनिफ्राय सेलारिया बारायनांगौ होननानै डिमान्ड खालामगासिनो अल आसाम PNRD कन्ट्रेक्ट बेसिसाव मावग्राफोरा दा बेखायनो दा मा जायो जेरै NHMफ्रा बारायसिगोन SRLMफ्रा बारायगोन बा बारायबाय दा थिग बेबायदिनो PNRDआबो कन्ट्रेक्ट बेसिसाव मावग्राफ्रा माने बारायनो खावलायदों गभर्नमेन्टखौ आरो दा NHMफ्रा बारायोब्ला माने लेभेलावहाय PNRDआ ब्लक लेभेलनिफ्राय मावो नालाय स' बेखायनो बहुद खामानि दङ दा बेखायनो गभर्नमेन्टआ मा होनो बे नेक्स्ट लेभेलाव आसामनि CMआसो बेखौ फोरमायनो हासिगोन आरो DHS नन टेक्निकेलनिखौ खोन्थालाय आदा गोदान एप्लाइ खालामदोंमोन जानुवारियाव जानाय चान्सआ दङ मेक्सिमाम DHSआ जानुवारियाव जायो एग्जामा थांनाय बाराबो जानुवारियाव जादोंमोन DHS DMEआ फरेस्टनिखौ केसखौ आं मिन्थिया किन्तु फरेस्टना सेलेरि जाबाय इन्जय खालामगासिनो जेब्लानाखि बाय डिभिजन वाइसआवहाय होनदा ग्रेजुवेटनि रिजाल्टआ होबाय ना मा बेखौ आं चेक खालामनांगोन किन्तु गोदान एप्लाइआबो जागासिनो दंमोन SSGD आच्छा
एसएससि जिडिया दाख्लि जानांगौमोन खिन्थु देग्लाय मानो लेट जाखो मिथिला माबाफोर प्रब्लेमफोर जादों नामा सिङावहाय टेकनिकेल इसु जादों नामा दा बेखौ मिन्थिथ'ला एसएससि जिडिया अनगयिंहाय मेडिकेल टेस्ट जागासिनो दं नालाय बहाबा जादों जानांगौ दा बेखायनो दोनथ'खोसो ना माखो बेखौ बुंनो हाला बाट पस्टआ फैखागोन प्रेक्टिसाव थाबाय दा फरायबाय था फार्स्टआव एग्जाम जाग्रोगोन बेनि उनाव फिजिकेल टेस्ट एन्ड मेडिकेल टेस्ट अके लाइभ सेसनाहाय एन्ड थेंक इउ स' माच नोंथांमोना लाइभआव थानायनि थाखाय बेसेबां गोबाव जाखो लाइभ थानाया मथा मथि जाबाय 20 मिनिट्स बारबाय बेनो थेंक इउ नोंथांमोना लाइभ थानायनि थाखाय आरो बारा नार्भास जानाङा साख्रिया बिटिसिआल' गैया मानो होनबा आसामावबो दङ नालाय जोंहा डाबल मोनो आरो लास्टलि एसटिनि खोथाखौ आं सावरायगोन एक्सनि सावरायगोन जुदि 10%ल' जों मोनो जोङो 10%ल' रिजार्भेसन मोनो दा बर्थमान सरकार माबायावहाय सरि गभर्नमेन्ट जबावहाय सरकारि साख्रियाव 10% मोनो जुदि 6टा दङना बिसोरखौ जुदि सोसनोब्ला ओरैबादि बादायलायनाय जागोन दानो साख्रि मोनखाया बै समावथ' माने मोनगोनखौनो माने आसा खालामनो हानाय नङा मानोना बिसोरो बिराद जौगाखानाय नालाय दा बेखायनो बेखौ बुहुत साननांगौ दं आपकामिंआवहाय जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय उन्दैफोरनि बेनो आरो मेन जिनिसा पिएमएवाइजि न'खौ आइडिखौ माब्ला मोनगोन बेखौ बुंनो हाथ'वा दायो बर्थमान बिटिसिनि जेबो पस्ट फैनो गोनां गैथ'वा नामा पस्टआ फैखानायसो रिन्दा बरा पस्टआ फैखानाय दंखायोना थांनाय बाराव होलांखानाय दा बेनो कमप्लिट जायाखै नालाय मा गोदान पस्ट फैबावनो दा फैथ'वा फैयोब्ला बोसोरनै बोसोरथाम उनाव फैगोन जेबो नङा नाथाय टाइम लागोन आरो आइबिपिएसनिखौ गोदान आपडेट मानो लाबोआखै आदसा आं बेखौ नायगोन फंबाय नायगोन कमेन्ट्सआ 10थासो हरथारबाय नोङो नायगोन दे ग्रेड 3 ग्रेड 4 रिजाल्ट सियर होनना सोरबा सोंदों राजु बर' एटु उमाखे जाने नासिगोन दा मा खालामो नेक्स्ट लेभेलाव आपडेट फैबा खोन्थानाय जागोन नेक्स्ट बहाबा पलिटिकेल डायलग थायो बे साख्रि दाननो मानो होनाया बहाबा पलिटिकेल डायलग टम डिएमए क'क्राझाराव मेडिकेल कलेजाव मोननाय चान्स दं नामा येस दङ मा पस्टआव मोनदों नोङो ना नन टेकनिकेलाव खोन्थाहरदो क'क्राझारावहाय मोनगोन मानो मोना जानो जुदि मा पस्टनि सायाव नोंना डिएमइ बा मोनगोन खिन्थु डिएचएस बा क'क्राझार मेडिकेल कलेजाव मोननाय नङा 100% मोननाय नङा अरिन'दिनि रां हाबबाय थायोमोन नाथाय नभेम्बराव हाबाखै बोरै हाबनो बिदिसिआव बन्द' दा अरिन'दिया हाबथ'नाय नङा टाइम लागोन नन टेकनिकेल ग्रुप 8 आदसा नोंना डिएचएस ना डिएमइ मान एप्लाइ खालामनाया खिन्थु डिएचएस बा नोङो बङाइगाव मोननो हागौ नङाबा धुब्रि गवालपारा जरहाट सिलचर नगाव एन्ड डिब्रुगड़ खिन्थु डिएमइ बा हले डिएमइ बा मोननो हागौ आरो एचएसफोरा मोनगोन जिरेस पस्टआव मोनगोन ग्राम रजगार सहायक जिअ'टेक खालामग्रा कमेन्ट्सआ बहा बिरलांखो अके बिटिसि एलपि इउपि मा जाखो बेखौ आं खोन्थाखाबाय नायफिनदो भिडिअखौ लारि दोननोसै आं लाइभखौहाय ओंखाम जानोसै बिराद गोथाव सबायजों दाउजों आरो ओरैबायदि बानलु बाथोन जानांगासिनो दङ जाहाथे स्रां मोननायनि गोथाव जानोसै इनभेस्टिगेसन रिपर्टखौ दोनथ'थारदो दानि ग्रेड 3 ग्रेड 4 माब्ला जागोन बेखौ बयबो डिमान्ड खालामनांगौ फरेस्ट VCDC खौ दोनथ'नानै ग्रेड 3 ग्रेड 4 आव बांसिन पस्टआ दङ फरेस्टआ अलरेडि बेथना मोननानै मालाय दाउ बेदर अमा ग्रेड 3 ग्रेड 4 माब्ला रिजाल्ट मोनगोन बेखौ सोंबानो जाबाय मामुनि मा होनदों साख्रि लाना हारसा हौवा हिन्जाव दा लासै रावबो ST जादों दानो उनाव पामप्रंखा আচ্ছা দাদা গ্ৰেড 3 ৰিপ্ৰচেছ হ'ব নেকি মই নাজানো হ'ব লাগে এতিয়া CSB ৰ যি মেম্বাৰ্ছ বা চেয়াৰমেন
मेम्बार्स चेयारमेन आखिजाब गोदान एग्जाम जानांगौ आदसा खायसे बुंनांगौ खायसेया बुंदों रिप्रसेस जानांगौ दा सरकारा मा सानो बे सरकारनि सायाव थाबाय दा बेखिनिमोन दिनैनि लाइभ स्ट्रिमा थेंक इउ स' माच नोंथांमोना लाइभआव थानो थाखाय नेक्स्ट लेभेलाव आपडेट फैबाय थागोन सम सम 30 मिनिट्स कमप्लिट खालामसै 30 मिनिट्सआव 25 मिनिट्स थांबाय बेनो बड' रिपर्टारफ्राबो लरफय गोजासो ग्रेड 3 ग्रेड 4नि जेबो सोंथि दैखांनो रोङा आदसा सोंनांगौ सोंबाथ' मोजां माने सोंनो हाया ना मानि थाखाय आं बेखौ बुंनो रोंला बाट सोंब्ला मोजां नेक्स्ट टाइम सोंथोंसै जाहाथे सोङोबा मोजां आरो खारन मिडियाफ्रा डाइरेक्टलि कन्टेक्ट जायो नालाय जोंथ' जास्ट न'आव जोंथ' जोबोद मोजां आरो नेक्स्ट लेभेलाव जाहाथे सोङो VCDC दानोब्ला ML इलेक्सनाव एसेब्लाबो खम जागोन ML इलेक्सनाव साख्रि दाननायजोंथ' बेथ' बे आलादा जाहैबाय साख्रि दानि पेन्डिं थानायखौ होआबानो जथेस्थ' प्रब्लेम जागोन जथेस्थ' जागोन इयुथ्सनि सायाव आदसा इयुथ्सजोंहाय पेरेन्टस थायोना पेरेन्टसजों सोर थायो रिलेटिभ थायोना बुहुत माने बिदिनो बेले बेजे जायो आरो माने सासे स्टुडेन्ट थाबाय सासे स्टुडेन्टनि बिमा बिफा थाबाय फंबाय बिदा फंबाय थाबाय रिलेटिभ्स थाबाय पेरेन्टस थाबाय प्रब्लेम जायो जाया नङा एसेबाबो जायो बाट सरकाराबो एसेबां गाज्रिद्राय खालामनाय नङा आं फोथायो जाहाथे माने ML इलेक्सन सिगां जाहाथे साख्रिखौ एसेबांबो नेगेटिभाव थानाङा माने जेब्लायबो नेगेटिभ थाबा डेभेलप जाया दे एसे माइन्डखौ माने एसे मोजां मुदाव दोनबानो जाबाय एकदम मुड अन जाना थाबानो जाबाय सरकारा हप बिदि खालामनाय नङा आरो आसा खालामो दा ग्रेड जाबाय एसेबाबो डेभेलप जाबाय साननाय हनायफोरा सिगां बादि नंला दिनैनि थाखायनि लाइभआ बेनोमोन थेंक इउ स' माच नोंथांमोना लाइभआव थानायनि थाखाय नेक्स्टआव गोदान आपडेट फैबा बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोनगोन मेरला चेनेल दंसै दानि जुगावहाय गोबां चेनेल दङ बाट नोंथांमोना जायखौ मोजां मोनो बेखौ नायबाय था फल' खालामबाय था आरो डेभेलप खालामना हो गावजों गाव ओमफ्राय सापर्ट होबाय था होमबासो नोंथांमोनाबो मोजां आपडेट मोनबाय थागोन जुदि चेनेला डेड जायोब्ला माने आपडेट मोननाय नङा थ' बेखायनो बयनिबो चेनेलखौ जाहाथे सापर्ट खालामो नायबाय था हेल्प होबाय था नेक्स्ट आपडेट मोनबाय थानो थाखाय अके थेंक इउ स' माच थेंक इउ नेक्स्टआव लोगो मोनसिगोन दोनसै लाइभखौ अके